खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना माबोरै दं जानो हागौ नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ जायफोरा नायगासिनो दङ नाथाय माखासे सुबुंफोरा मोजाङाव गैया जेरै दाखालि एविक्शन खालामजानाय एबा होखारजानाय नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि बे सान्तिपुर उदालगुरि एरियानि बिथांमोना जानो हागौ मोजाङै गैया बेनिखायनो दिनैहाय खौरां लाहैनो ओंखारदों बर' वुमेन जास्टिस फराम बेजों लोगोसे इउनाइटेड फराम अफ Ex-NDFB बिथांमोनाबो दिनैहाय खौरां लानो ओंखारदों बे जायगायाव थांनो नागिरदों दा जोङो थांबाय थागोन आङो दा बर्तमान दङ बेंटल मिशन चिरां डिस्ट्रिक्टनि बेंटल डन बस्क'आव बेनिफ्राय बेयाव सभा जागोन बेनिखायनो आं मैया दंफैयो दिनैहाय आं बिथांमोनजों बेनिफ्रायनो ओंखारनानै ज' थांगोन बिथांमोना फैगासिनो दं आरो अब्ला सफैबाय जों थांसिगोन नैबे गंसे गारि आंनि जायगाया बेहाय जाहैबाय आरो बेयावनो अब्ला जों ओंखारबाय नैबे बेंटल मिशननिफ्राय बेयाव दंफैयोमोन नालाय जों दा नान्दु मोनबाय नै थांबाय थानि ओमफ्राय जायगायाव लोगो मोनगोन अब्ला जोङो मोनफैबाय जायगायावहाय नै दाख्लैथ' बे दखाना गैयामोन दिनै मोनफैबाय बेनोसै नै जायगायाथ' उदालगुरि एरिया एविक्टेड एरिया बेयाव नै जोंहा मेडाम मोना सफैबाय फ्रम BWJF मेडाम अनजालि बेबायदि हांसो बान्दो खुलुमबाय मेडाम ओमफ्राय ओरै दंबावो नै सार रैमोनला ओमफ्राय ओरै मेडाम मोननाय मेडाम रैमालि औ दा दिनै सफैबाय आगान होफैबाय जोंनो मेडाम मोनाबो अब्ला दा बेनिफ्राय एक्जेक्ट एविक्टेड एरियायाव थांसिगोन जोङो एखेबारे स्पटआव थांसै आरो दा होमब्ला जायगायाव थाबायगिदिंनानै नायगिदिंगासिनो दङ बर्तमान ना मोनफैबाय जायगायावहाय फुरा बे एविक्टेड एरिया दाख्लैसो एविक्शन जानाय 2 नम्बर खालबारि बे 2 नम्बर खालबारि गामिनि बियो बेयावनो उन्दुदों हराव बेयावनो उन्दुदों आबै बेयावनो उन्दुयो ने दे नै दा बेबायदियाव सिफाय जाखांनायनि उनाव बिथांमोना नै बेबायदियाव थानो गोनां जाबाय नै नायदो बिसिनि जायगायाव नोंथांमोनब्ला सानदो गोसोआव माबायदि मोनगोन नै गोलै दं माथो ने खय मासनि बेबा औ 4 मास जाबाय नामा 4 मासनि गथ' नै बागासिनो दं बिसौखौ नै आबै बुरै दङ नै बाबु दङ नै बेबायदि आरो दा नुबाय नोंथांमोना आं दाखालि बांद्राय मोजाङै स्पटआव बांद्राय मोजाङै आं फोरमायनो हायाखै माने जोबोद दुखु जादों मेगनाव मोदै गदों दा दिनैहाय आङो एसे मोजाङै दिन्थिनो नाजाबावनि आरो नैबाव नायबावनि बेवहाय गथ' गोरलै दं बायदि नुदों नै बाबु बे उन्दुदों ने साबसे न'खराव आब' साब्रै सानै ओमफ्राय जों बोराय ए गोजाङो ना गोजाङा गोजाङो आंलाय मारिबावसो गुसुथारना ओरैहाय बोसोरसे मास मोनसे दाख्लै सिफायनानै गालांजोब्बाय नै बेयाव न'आ बेमोन जाहैबाय बे बिसिनिया बेनोमोन दा जे जायगायाव रायजो राजाफोर ज' जानानै दं दा बेवहाय मोनफैबाय बेसिम मा होनो गामियाखौ मादैखौ 2 नं खालबारि Mana babunya? Justin.
ओरै सार उफाय गैया गासिबो दं बेनिफ्राय बेयाव माला उफाय गैया गासिबो दं आरो सोर दं न'खराव दैया लांजोब्बाय नालाय ओमफ्राय मिथिं खुलिदों नालाय दा जायगायाव मोनफैनानै बेबायदिनो गोबां दुखु सुखु बिसिनि खोथाफोरखौ खोनाबाय गोबां सावरायबाय रायलायबाय इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFB आरो बर' वुमेन जास्टिस फराम बे बिथांमोनजों मोजाङै सावरायलायनानै माखासे डकुमेन्ट्सफोरखौ नायलायनाय जादों माखासे बिसिनि अफिसियेलि एसे आवगायनाय माखासे पेपार्सफोर दङ बेफोरखौ नायनानै एसे माने बुजिलायदों बेनिफ्राय बिथांमोना जोबोद मोजां मोनदों बे डकुमेन्ट्सफोरखौ रावबो नायफेराखै बेबायदि जोंजों बेबायदि सावरायाखै होननानै दा बे समावहाय बिथांमोना नै बेफोरबायदि डकुमेन्ट्सफोरखौ नायनानै सिन्था खालामलायनायनि थाखाय बिथांमोना जोबोद गोजोननाय मोनदों दे रावबो इदि फैना डकुमेन्ट्सफोर नायना नायबिजिराखैमोन दिनैसो नोंसोरसो बिहैबाय जोंनि गोसोआ गोजोननाय मोनबाय जों बेखौनो नायखादोंमोन जों सोरबाफोर बिखौ लांखादोंमोन जों डकुमेन्ट्सखौ सोरबाफोर नायफैदोंमोन रावबो नायफैयाखै दिनैसो नोंसोरसो फैना बिफैबाय डकुमेन्ट्सखौहाय बेनिफ्राय मोनसे आसा होदोंमोन जाहैबाय EM सार रनजित बसुमतारिया दा बिथांनिफ्राय जों खोनासंनानै लानि मा होनामोन आदै बे समाव बै समाव जोङो 6 जन ना 7 जन जों थांदोंमोन एम सारनाव बेनिफ्राय जोङो बुंहैदोंमोन जोंनि 21टा लिस्ट फैनायाव जोंनि मोनसे लिस्टआ थाबोदों गलगथा गामि बेनिफ्राय सारा सोंदों बबे गलगथा गामिया थाबोबावखो होननानै एम सारा बुंदों सार बे नों जि बाउन्डार होदों जाम्फैनिफ्राय साहा दाहाब बे जि बाउन्डार होदों जाम्फैनि खोला बान्दर बे बाउन्डारिनि सिङाव अब्ला नोंसोर थानानै जाथ' जों जेराव थादों बाव मावनानै जाथ' होननायखाय जों बाव जों थानानै जों मावनानै जादों आरो सारनि बाउन्डार होनायखौ जों बाराखै दा दिनैहाय मारै दिनैहाय बे गावनि सारनि दिनै बाउन्डार सिङाव हाबनानै थानायाव दिनै मानो बे गावनि अर्डार होखानायाव मानो दिनै एभिक्सन जानांगौ गोनां जाखो दा जों बेखौ जों बुजिस'नो हायाखै जोंनि रायजो राजा पाब्लिकफ्रा आंनि बुंनाया बिसिनोसै आरो दा बिनि बेबस्थाया मा दा जों एम सारनाव जों सोंहरनाय जायो आरो अब्ला बे समाव नैबे जायगानिफ्राय बिदाय लाथ'सिगोन जोंनि अनजलि मेडाममोन आरो इउनाइटेड फराम अफ एक्स-NDFBनि गासैबो जों ओंखारबाय भिडिअआबो दिनैनिया बेखिनियानोसै लोगोफोर उननि भिडिअआवहाय आङो हायोब्ला आरो आपडेट होबावगोन नैबे जायगानि नैबे ओनसोलनि एफेक्टेड एरियानि थाखाय स' बेखिनियानोसै बाय बाय उननि भिडिअ लोगो मोनगोन